खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिकां ब्रह्म ग्रीन बडलेण्ड मिशनजों लोब्बा लाखिनानै खुंग्रिं जुगामि क्लाबा बिफां गायनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला खुंग्रिं नारेंगुरी जुगामि क्लाबनि बानजायनायाव गोजोन आरो ग्रीन बिटिआर दानायनि थांखि आरो नोजोरजों बिटिआर सरकारनि ग्रीन बडलेण्ड मिशननि जोहै सरकारि गनायथि जानाय क्लाबफोरनो बिफां फुलि राननानै हरदोंमोन। बिटिआर सरकारा आरो बिटिआरनि ग्रीन बडलेण्ड मिशननि बाहागो महरै चिरां जिल्लानि मोनजि लाइमोन क्लाबफोरनो माखासे बेसेन गोसा बिफां फुलि राननाय जादोंमोन। बेनि गेजेरावनो खुंग्रिं नारेंगुरी जुगामि क्लाबनो गासै 400 बिफां फुलिफोरखौ हरनाय जादोंमोन। बे बिफां फुलिखौनो दिनै खुंग्रिं बाजार लांगोनायाव गायनानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। मख'नो गोनांदि बिटिआर सरकारनि बे हाबाफारिया लाइमोनफोरखौ बिटिआरनि मिथिंगायारि सोमखोर मिथिंगाखौ संरैखा खालामनो थुलुंगा होनायनि नेरसोन महरै जागोन होननानै बुंनो हायो। लोगोसे बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो 14 नं चिरांदुवार इउपिपिएल ब्लक कमिटिनि आफादगिरि बिरदाव मुसाहारि, खुंग्रिं बिसिडिसिनि मासिगिरि अष्टमी नार्जारी बिथांमोना। बिटिआर सरकारजों खुंजानाय बिटिआर सरकारनि मोनसे मिशन ग्रीन बडलेण्ड मिशन बे मिशनखौ दिनै गुबुन गुबुन जायगायाव दिनै इमप्लिमेन्ट खालामदों गभर्नमेन्टआ। थिग बेबायदिनो दिनै खुंग्रिं ओनसोलाव जोंनि खुंग्रिं नारेंगुरी क्लाबा बिटिआर सरकारनि ग्रीन बडलेण्ड मिशननि मोनसे मिशन बेवहाय जोंनि क्लाबा सायख'जादों। थिग बेबायदिनो दिनै जों बेखौ लोब्बा लानानै दिनै जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे बिफां गायनायनि हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफैदोंमोन 14 नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि मानगोनां सार बिरदाव मुसाहारि बिथां आरो बे हाबाफारियावनो जोंजों बाहागो लादों खुंग्रिं बिसिडिसिनि मानगोनां चेयारमेन सार अष्टमी नार्जारी बिथां। खोब माने जोङो बिफां गायनाय हाबाफारियाव दिनै सरकारनि माखासे मानसिफ्रा जोंजों बाहागो लानायाव जों खोब गोजोननाय मोन्दों आरो बेजों लोगोसे दिनै बे बिफां गायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जोङो माबा मोनसे मेसेज होनो हायो नामा। जिहेथु जोङो बिफां गायबाय बे बिफां गायनायनि ओंथियानो जाहैबाय दिनै जोंनि थासारिया माने दुंहाव थासारि जालांबाय। बे दुंहाव थासारिखौ जोङो बोरैहाय मोजां खालामफिननो हायो। मानोना दिनैनि दिनाव जोङो माने बुंनो हायो कि दिनै जोंनि खुंग्रिं ओनसोलाव आं गुबुनखौ बुंनो थाङा, खुंग्रिं ओनसोलाव बिसेसखि दिनै मोनफ्रोमबो जों जेम होननाय सोदोब खोनाफेराखैमोन, जल जीवन मिशन बेबायदि सोदोबखौ जों खोनाफेराखैमोन। दिनै बे खुंग्रिं ओनसोलाव फैबाय। दा जोंनि मानसिफोरा बुंनो थांगासिनो दं जे माने जायफोरा माने जे जायगायाव जोङो जेमा जादों बे जायगायाव जोंनि मानसिफ्रा बुंनो सानगासिनो कि दैनि अनजिमाया बे माबाखौ बसायोबा माने खोब माने दैनि अनजिमाया खम जालाङो, दैनि बिबाङा खम जालाङो। दा बेखौ नोजोर बोनानै जिहेथु जोंखौ माने फारफ्रोम बिथिङाव मोजां जाथों आरो दुंनायनिफ्राय जोङो रेहाय मोनथों आरो ग्रीन बडलेण्ड मिशननि जेरैबायदि थांखि जिहेथु जोङो मोजां बारहावा मोनजायो जोङो बेखौ आसा खालामदों आरो बेबायदि बिफां गायनाय हाबाफारिखौ जोंनो हरनायनि थाखाय आरो सायख'नानै हरनायनि थाखाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम जोंनि क्लाबनि जानानै खुंग्रिं नारेंगुरी जुगामि क्लाबनि जानानै जोङो बिटिआर गभर्नमेन्टनिसिम साबायखर बावहरदों। गोबां समाव रायजो राजाफोर दंफां लाइफां गायनायखौ जों नुनो मोनो, नाथाय बिफां लाइफांखौ गायखांनायनि उनाव जोथोन लाया। नोंथांमोननि क्लाबाव माबायदि जोथोन लागोन? दिनै जोङो माने बिटिआर सरकारा हरनाय जिहेथु बिफां फुलि जोंनो 400टा हरदों। बे 400टा बिफांखौ जोङो माने क्लाब जानानै आरो ओनसोलनि मोनसे गेजेरनिनो गामि हिसाबै जिहेथु जोङो मोनसे क्लाबाव माबायदि एक्टिभिटिस मावनांगौ जोङो बेखौ माने जोङो गायजेननिफ्राय लानानै जोङो क्लाबा जिहेथु गोबां एक्टिभिटिस सिगांनिफ्राय मावबोबाय। बेबादिनो जोङो दिनै बिफांखौ माने जेरैबायदि जोथोन लानांगौ जोथोन लानानै 400टानि गेजेराव जिहेथु 400टा बिफाङा जिहेथु मोजाङै थायो। जों क्लाबनि जानानै जोङो बेखौ माने खोब आबाद खालामगोन होननानै जोंनि गेजेराव जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जों दाख्लै डिसिसन लादों। निसिमबो खुलुमनाय जासिबाय। दिनैहाय बिटिआर सरकारनि जे जोंहा ग्रीन बडलेण्ड मिशन बिनि जोहै जा मोनफ्रोमबो गनायथि जानाय क्लाबफोरनो दिनै बिफां फुलि राननानै होनाय लेखा जोङो दिनैहाय नैबे जोंनि 14 नं चिरांदुवार समस्टिनि सिङाव दा खुंग्रिं नारेंगुरी जुगामि क्लाबनि बानजायनायाव जे जोंहा ग्रीन बडलेण्ड मिशननि जोहै जेरैबायदि बिफां फुलि बिथांमोना 400टा मोनबोदोंमोन। बे बिफां फुलिखौ बिथांमोना गावसिनि नैबे क्लाबनि लांगोनायाव बिथांमोना गायनायनि हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव आङो नुजाफैनो मोननानै आं खोब क्लाबनि दैदेनगिरिफोरनो आङो साबायखर जासिगोन। आं मिजिं खालामगोन बे हाबाफारियाव जोंहा जोंनि खुंग्रिं बिसिडिसिनि मासिगिरि जा अष्टमी नार्जारी बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। गामिनि रायजो राजा बिथांमोना निसय मैखोमै बाहागो लानानै बे हाबाफारिखौ बिथांमोना मावफुंनो सिगांदों। आं बेखौनो खावलायगोन जे जोंहा
बिटिआरनि मानव गेदेर गाहाय मावफुं सोद्रोमा गेदेमा प्रमद बर'नि मिजन आरो भिजन बेखौ बिथाङा दिनै मोनसे मोगथां महर होनो थाखाय जे बिथाङा ग्रिन बड'लेण्ड मिशन बेनि गेजेरजों मोनफ्रोमबो क्लाबाव बा मोनफ्रोमबो ओनसोलाव जे बिफां गायनायनि जे जावरिखांनाय बेखौ बिथाङा लाबोनो सिगां दङ आरो थांनाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया अमृत बिस्क आन्दलननि गेजेरजों गोबां बिफां गायबाय आरो दिनै बिटिआर सरकारनि गेजेरजों बेबायदि बिथांखिनि गेजेरजों बिफां गायनानै जोंनि ओनसोलखौ सोमखोर खालामनायनि थांखि दङ आरो बे थांखिखौ दिनै सानसे नङा सानसे निस्सय जों मोगथां महर मोनगोन बेखौ आं आसा खालामो। दिनैहाय जोङो बेखौनो खावलायगोन जे जाय क्लाबफ्रा दिनै बे हाबाफारिखौ मावदों बे हाबाफारिखौ जाहाथे मोगथां महर होनो थाखाय बिथांमोना निस्सय नाजानांगोन। बिफां गायनानैल' ओरैनो दोनोबा निस्सय बियो फिथाइ थायनाय नङा। बे बिफांखौ जाहाथे थांजासिम इयुनाव बे बिफांनिफ्राय जों फिथाइ मोनजासिम जोङो निस्सय बेखौ दायथ' लानांगोन, बिबान रुजुननांगोन। आरो दिनैहाय जों नुदों जे जोङो मोनसे समाव एसिया महादेशनि गेजेरावनो जोंनि बे नैबे ओनसोला बयजोंबो मिथिजानाय सोमखोर दंफां लाइफांजों बुंफबनाय होननानै जोङो मिथिगौमोन। नाथाय बे ओनसोला दिनैहाय जोबस्रांनायनि लामायाव दिनै बेबायदि जोबस्रांनायनि थाखायनो जोंनि दैनि लेयाराबो गाहाय फारसे थांगासिनो दङ आरो बेबायदि जोबस्रांनायनि थाखायनो दिनै दुंखावनाय थासारिया दिनै बांबोगासिनो दङ। जों दा नुदों मोनसे समाव नैबे बोथोराव निस्सय एसे फुंनि समाव गोजांनाय थासारिखौ जों मोननो हायोमोन। नाथाय दिनैहाय जोङो नुदों दासिमावबो गरमा 39-40 डिग्री सेलसियासआव दङ। बे मानि थाखाय जादों? दिनै जोङो जोंनि मिथिंगानि जे फोजोबस्रांनाय, मिथिंगाजों मानसिनि जे दावहा, बे दावहाया जोंनि थाखाय गिख्रंथाव मोनसे थासारि जोङो नुनो मोनदों। आरो बेखौ रैखाथि होनांगौआ साफ्रोमबो जोंनि मावख'गिरिफोर, जोंनि नोगोरारिफोर, जोंनि रायजो राजाफ्रा बिनि सायाव निस्सय संरैखा खालामनो हानांगोन, रैखाथि होनो हानांगोन। नङाब्ला फैबाय थानाय समाव जोङो गुबुन रायजोफोरबादि जेरै बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान बायदि बेबायदि थासारि जोङो मोनहैनो हागौ, आं बेखौ मिजिं खालामो।